थारसै एबार माबायदि नुयो नायनो। हेलो एवरीवन, आप सबको स्वागत है सक लौंडा सलाद के न्यू एपिसोड में। लौंडा भाई आ गया फिर से नया एपिसोड लेके। माने दिनैनि एपिसोडा ओरैबायदि जागोन, फुजा जाबायना दा माखासे पेन्डेल बानायदों, बेखौ नोंथांमोननो देखायनो नागिरगोन, नोंथांमोना नायबानो जाबाय। दा मोनसे देखायलांबाय थानोसै, होमबा लौंडा भाइजों नोंसोरबो नायफादो ना मा होनो। नैबे मोनसे जाहैबाय, वाव, माने मुर्तिखौ दासो दिखोदों आरो ना, ओमफ्राय फुजा गाबोननिफ्रायसो मेन माबाया स्टार्ट जागोन। दा ओरैनो दिनै स्टार्टिं नालाय बारा मानसि जायाखै। स्टार्टिं नै दा जोंहा दुर्गा मुर्तिखौ दिखोगासिनो। ओमफ्राय दिखोबाय आरो ना, स्टार्ट जाहांबायानो। नै दासो बेयावबो स्टार्टिं जागासिनो आरो ना। मुर्तिखौ दिखोबाय, ओमफ्राय फुजाया मेन माबाया गाबोननिफ्राय स्टार्ट जासिगोन। जायखिया दिखोबाय इयावबो, ओमफ्राय ओरैजाय आर्टिफिसियेलनियाव मोनसे हाजो बायदि दङ, ओमफ्राय बेयाव लाइट साइट होबा मोजां नुगोन। दा अलमस्ट कमप्लिटआनो जाबाय, ओमफ्राय लाइट होथ'वाखै आरो ना। जाबा आरो उनावहाय मोजां देखायबावगोन आङो। मोननैसो फट'शुट लानो नागिरदों फंबायजों आंजों। नायाव बरिया आराम साजायदों। नोंसोरो बिराद ससियेल मिडियायाव नुगासिनो दा भाइरेल जानाय मोनसे माबाखौ आरो ना। दुबाइयाव थांनायनि दरखार गैया, जोंनि नैबे लकेलावनो दङ। नोंथांमोना नुनो हागोन, देखायनोसै आं बेखौ, नायबाय थाबानो जाबाय ना। अपना बिजली का लोकल बुर्ज खलीफा देखो, वाह, लाइट के साथ क्या मस्त दिख रहा है ना। वाह, हिट। जब एक फोन की वजह से ओरै सिंजों हाबलांबावनांगौ आरो ना, जों सिंजों मा दंथाय। बे दाख्लैनिफ्रायनो भाइरेल जागासिनो दं दा, बेखौनो नायनो होननानै फैथारबाय आंबो। माबायदि नुयो होननानै रियेलाव, दा केमेरायाव माबायदि नुदों बेखौथ' आं बुंनो हाला। जायखिजाया नोंसोर नायदोल' आरो ना, जायखिजाया हिट थाम्स आप। सिङाव हाबबाय थानोसै एबार माबायदि नुयो नायनो। सिङाव ओरैजाय माबासो मुर्तिसो माबागासिनो दा, फुजा होगासिनो बेखौ। ओरैजाय सिङाव फुजा होगासिनो। वाव, सिङाव गोबां मानसिफ्रानो नायफैदों आरो ना, ओमफ्राय नायनो हागोन नोंथांमोनाबो। जायखिजाया नायदो, फुजा होगासिनो आरो ना दा। जायखिजाया एबार जोङो नायनोसै, नैबे जोंना फंबायजों आंजों फैदों, नायनोसै जों दा आरामनो। अपना लोकल दुबाई बुर्ज खलीफा। दा जों नायनानै फैखांबाय जोंनि लकेल बिजनेयावनो आरो बुर्ज खलीफा। मानो होनबा दुबाइयाव थांनायनि दरखार गैया, माखासे बेयाव आर्टिफिसियेल ओरैनो बै माबा दुबाइनि बुर्ज खलीफा लाइटखौ बानायदों।